Subscribe now and press the bell icon. Never miss an update from Tips Official. Sih kwmsiyaunw lah mau baनायगासिनो juga light bagi ana current bagi ya battery bagi ya kwmsiyaunw baनायगासिनो double egg roll sebaliknya orang nanti current gaya apa gaसिनो dong opai मा खालामनो उफाय गैया बानायनांगौ जाबाय नायब्रा आरो मानसिखौ सिनायनो नागिरानो जारलासो जायले मानसिया अरे जो गल मतलब गलत क्यों बोलता है नहीं भाई ट्रिपल लगा रहा हूँ अच्छा एंट्री करके बना रहा हूँ अच्छा अंधेरा हुई ना इसलिए यहाँ पे एंट्री करके पर्चे निकल नहीं रहे ना भाई हाँ अभी इधर क्या बोलते हैं वो पानी का साई भी बना रहे देखता भी नहीं है देख अंधेरा है ना बहुत हमारा मैनेजर भैया अभी बाहर दिखाता हूँ बाहर भी ऐसे सारा धुआं धुआं हो गया है तक तेरी बायरायाव एसे स्रां अखागासिनो दासो एसे सानो नुगासिनो एकदम मोजां नुवा आरोना खुन्दै जाजोब्बाय हटेलानो दरजासे खेवनानै दोननांलायबायनो नागासो माबाथ' बारियाव मोजाङैनो दङ बिराद मोजां ओमफ्राय नै सिङाव एकदमबारे खोमसि आरोना बेखौसो खेवनानै दोननांदों जारलासो